सानसेखालि हर गेजेराव बोराय बुरि सानैबो उन्दुबाय थानायाव हरनि प्राय 12टानि उनाव माने बेलेग बेलेग आवाज बिसोरो माने खाथिनि रुमनिफ्राय खोनानो मोननायसै आरो खोनानाय मोननानै सानैबो सिरि सिरि उथिना थांनानै दरजाखैजा नाहरखुमानो नाजाबाय, नाथाय दरजाखैजा जेबो नुहुरासै बिसोरो। बिनि उनाव नुबाय जे खाथियाव थानाय खिरखिया खेंनाय दंमोन आरो खेंनाय थानायखाय बे खिरखिखैजा सानैबो नाहरबाय आरो नाहरनानै नुबाय जे गावसोरनि बिहामजोआ देहायाव जेबो जि गैया गांसेबो, आरो खाथियाव दंमोन सासे गुबुन सेंग्रा जायखौ बै बोराय बुरैयाबो सिनाया। आरो बिदि नुनानै बिसोरो सानैबो जेबो दावराव दावसि खालामागारानो बाहेरखैजा दरजाखौ मारिथेना दोननायसै। खुलुमबाय रायजोफोर, आं मिथुन आरो लाबोलायबाय नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ। आरो आं जेसेबां नोंथांमोननो बेफोरबायदि स्ट'रि लाबोयो, गोबां सुबुंफोरानो आंनो कमेन्ट्स हरो जे बानायना बुंनाय बा अबेबा बिजाबनिफ्राय बुंनाय, नाथाय बेफोरो जेबो नङा। जेसेबां आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोदों गासैबो रियेल स्ट'रि। जोंनि इन्डिया हादोरा इमान गेदेर, जेराव अबे खनायाव माबायदि माने किसुमान ओरैबायदि घटना जालाङो जाय घटनाफोरखौ जोङो किसुमानखौ निउसनि थ्रुयै मिथिया, नाथाय ससियेल मिडियायाव बा फेसबुक पेजफोराव बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोना नुनो मोनगोन बा नुनो मोन्दों जानो हागौ। आरो बेफोरो एकदम रियेल स्ट'रि, आरो जायखौ आं दिनै नोंथांमोनजों सावरायनो नाजादों बेबो एकदम रियेल स्ट'रि। नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट मोनगोन, नायलांबाय था जोबजासे। थ' भिडिअखौ स्टार्ट खालामो। भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय जोबोद साबायखर होबाय, मानोना नोंथांमोना खोब थाबैनो आंनि 2K साबस्क्राइबार कमप्लिट खालामना होदों। आरो सिगांबो बिदिनो माने उनहालागि बिदिनो सापर्ट खालामलांगोन होननानै आङो आसा खालामो। थ' भिडिअखौ दिनैनिखौ स्टार्ट खालामनोसै। नोंथांमोना सिगांनो नुनो मोननाय बायदि बोराय बुरिया बिदि बाहेरखैजा लक खालामनानै गावनि फिसालाया दिल्लीयाव थायोमोन। आरो बे स्ट'रिया जाबाय इउपिनि। खोब भाइरेल जादोंमोन बे स्ट'रिया। मानोना भाइरेल जानो गोनां खोन्था बै हौवाया उनाव मा मावो नोंथांमोना मिथिनो नाजादोंबा बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। जेब्ला फिसालाया बे बाथ्राखौ मिथियो, मिथिनायाव फिसालाया फैनानै हिन्जावजों खोब थान्दा दिमागै सोंबाय जे जोंहा फिसाला सासे दं, फिसाजो सासे दं, आरो जोंहा हाबा जानाया 5 बोसोरानो जालांबाय, नाथाय नों मानो बिदि खालामखो? बिदि उनाव हिन्जाव खोब सिम्पलै आरो एकदम गावनि गोसोनि जि रियेल खोन्था बे बाथ्राखौनो गावनि हौवानि सिगाङाव खोन्थाबाय जे जोंहा हाबा जानाया 5 बोसोर जाबाय, नाथाय आङो मा जालांदों आं मिथिया, आं दा बै सेंग्राखौसो आङो लुगैयो। आरो नोंथाङा जुदि गाज्रि मोनाबाथाय जोङो बिदिनो थाबाय थागोन, आरो बै सेंग्राजोंबो आङो रिलेसनखौ लाखिनो नाजायो। बिदि बुंनायाव हौवाया खोब थान्दा दिमागै साननानै हरसे सिरि सिरि उन्दुना थाबाय। आरो अखानायै गावनि जि गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दङ बिसोरजों गासैजोंबो गावबुराफोरजों रायज्लायनानै बैसोर सानैखौ हाबा होनायनि माने थाग थिग खालामबाय। आरो बुंबाय जेबो आंहा आंनि जि फिसाला सासे फिसाजो सासे दं बिसोरखौ आंजोंनो लाखिगोन, उननि आंनि जिबनखौ आं माबोरै सालायो आं बेखौ आंनो नायगोन, नाथाय बिसोर सानैखौ आंनिफ्राय
माने खुलायै माने हाबा होनो थाखाय आङो माने रेडि आंहा बेयाव जेबो हेंथा गैया बिदि बुंनानै बै मानसिया गावनि हिनजावनि आरो बै गोसो थोनाय जि सेंग्रामोन बिसोर सानैनिबो खोब धुमधामै हाबा फाथिना होनायसै आरो बिनि थाखायनो बे जि घटना बे घटनाया खोब भाइरेल जादोंमोन आरो बे घटनाया ओरैबायदि नङा दे बहुत बोसोर पुराना घटना बे दा सोलिबाय थानाय 2023 निनो घटना नाथाय नोंथांमोननो आं दिनै भिडिअआव बे स्टोरीजों लोगोसे मोनसे अपोजिट स्टोरी जेराव माने नोंथांमोना डाइरेक्ट नेगेटिभ माने रिजाल्ट नुगोन आरो बे रिजाल्टखौ नोंथांमोना नायनो थाखाय भिडिअखौ नायलांबाय थाजोबजासिम गंसे गामियाव सानसेखालि माने न' खाथिफोराव खोब मोनामनाय मोनबाय आरो मोनामनाया ओरैबायदि जेन माबाफोर गोथै थैनानै दंमोन आरो बे माने सेवहोलांबाय बिदि उनाव अत्याचार जाबाय माने बे मोनामनाया माने सह्य खालामनो हायि मोनामजोब्बाय जायगाखिनिया आरो बिदि मोनामजोबनायाव खाथि खालानि मानसिफोरा पुलिसनो खबर हरबाय पुलिसफोरा फैबाय आरो बै न'खरसे जाय न'खरसे मानसिनि माने न'निफ्राय मोनामबायदोंमोन बै न'खरसे मानसिनि दरजाफोरखौ नायबाय गंनै न' आरो गंनै न'आवबो ताला लगायनाय दा ताला लगायनायबाथाय पुलिसफोरा फैबाय फैनानै खिरखिखौ खेंना नाहरबा सासे हिनजाव मानसि प्राय 30 निफ्राय 32 बैसोनि गेजेराव जागोन आरो सासे फिसाजो उन्दै प्राय 6 बोसोरनि जागोन बैसोनि आरो सानैबो उन्दुनानै दङ एसे जखम जानाय बायदि बाहेरनिफ्राय नुहुरो नाथाय दरजायाव ताला लगायनाय नालाय रावबो सिङाव हाबहैनो हायासै आरो बिनि उनाव पुलिसफोरा सानबाय जे नोंहा दरजाखौ सेफायनांगोन तालाखौ सेफायनांगोन बिनि उनाव बे तालाखौ सेफायनायसै आरो सेफायनानै थांना नुहैबाथाय फिसाजो आरो बिमा सानैनिबो खर' बिराद गोथौ गोथौ हाखर जानाय रखम जेन मार गेदेर बुस्थुजों बिसोरखौ खर' माथायाव देनाय बायदि सिन दं आरो थै एसे बोहैनाय बै जायगायावनो बिनि उनाव पुलिसफोरा बै सानै लासखौबो दिहुनबाय जि गोथैमोन आरो बिनि उनाव खाथिनि जि रुम मोनसे दंबावोमोन बै रुमनिफ्रायबो एसे बेफोरबायदिनो मोनामनाय फैबायदोंमोन आरो मोनामनाय फैबाय थानायाव बै न'खौबो बिसोरो सेफायनानै तालाखौ सेफायनानै न' सिङाव हाबहैना नायहैबाथाय प्राय 12-13 बोसोरनि सासे सिख्ला आरो बे सिख्लानिबो खर' थिग एखे रोखोमैनो माने जोखोम आरो बेयाव थै बोहैनाय दंमोन गथा खानानै बिनि उनाव पुलिसफोरा साथामखौबो लाना थांबाय पस्टमर्टम खालामनो आरो पस्टमर्टम खालामनायाव माने रिपर्टबो फैबाय रिपर्टआव दं जे माबाफोर गिलिर बुस्थुजों माने बिसोरनि खर'आव बुनाय जादों आरो बै बुनायनि थाखायनो बिसोरनि माने थैनो गोनां जानायसै बिसोरो दानिया खोथाया जाबाय बिसोरनि जि हौवा फिसाजो सानै आरो बिमाया थैनानै दङ नाथाय हौवाया अबेयाव प्राय 2 मास टाइम पुलिसफोरा खोब नागिरबाय बिनि माने लकेसनखौबो मोनासै मानोना बे मबाइला सुइच अफ आरो बिनि उनाव 2 मासनि उनाव सानसेखालि फटकनो बे मबाइला अन जानायनि सिगनेल मोनबाय आरो सिगनेल मोननानै पुलिसफोरा बै लकेसनखौ दिहुनबाय लकेसनखौ दिहुनना नायबाथाय गंसे रेलवे स्टेशनाव माने जना दङ मानसिया आरो जना थानाय एसे माने मेन्टेल टाइपनि जालांदों मेन्टेलिटि माने दिमागा इमान थिग नङा आरो पुलिसफोरा हमनानै बेखौ सोंबाय जे मानो नोङो साथाम बेफोरबायदि बुथार माने बिदि मार्डार खालामनाय बिनि उनाव बे मानसिया बुंबाय जे आं बहुत टेनसनाव दंमोन मानोना आङो राजस्थानाव थायोमोन आरो राजस्थानाव थानानै आं बिजनेस मावबायदोंमोन नाथाय गोबां थार थुपार नांजोबनानै न'आव माने टेनसनानो टेनसन हिनजावनि रायनाय माबानि रायनाय न'खराव जानो लोंनो खान्थि गैया जालांदोंमोन
आरो लोगोसे आंनि जि बिबोनां बे बिबोनांखौबो आङो सासे सेंग्राजों माने हाबानि थिग थाक खालामना होदोंमोन, नाथाय हिन्जावा बै हाबानि थिग थाक खालामनायखौबो माने अखान्थि, आरो बिनि थाखायनो आङो बिसोरखौ बुथारदों। फार्स्टआवनो दा माने काहिनीनि फार्स्टनिफ्राय बुंलांबाय बियो पुलिसनो जे नों माबोरै बुथारखो बिसोरखौ। जे हिन्जावजों फिसाजों उन्दैजों उन्दुबायदोंमोन, आरो उन्दुबाय थानायाव बे हौवाया गंसे गिलिर हाथ्रि जायखौ जोङो गाजाल दोननो थाखाय बेबहार खालामो, बै हाथ्रिजों खनसे देगासिनो बै माने बाब्राबनोबो माने माबा मोनासै बियो, आरो खर' मथायाव देनाय लोगो लोगो बेयावनो थैना थाखानायसै। बिनि उनाव बियो बै मोनसे रुमाव थांनायसै जेराव फिसाजो गेदेरा उन्दुयोमोन, आरो बे रुमाव थांनानै बै फिसाजो गेदेरखौबो थिग बिदिनो देना होनायसै, आरो देना होनानै बिदिनो बिबो थैनायसै। अखानायै फुङावनो बियो फिसाजो उन्दैखौ लानानै बाजारफोराव थांबाय, मा नांगो मा नाङा जेखौ नांगो जेखौ बिदो बेखौनो होदो, आरो हटेलाव खोब मोजाङै जाग्रा अर्डार खालामनानै सानैबो जायै लोङै फैनायसै न'आव। नाथाय हराव उन्दुनायनि उनाव बियो सिन्था जाबाय थानायसै जे आङो जेलाव थांबा आंनि फिसाजो उन्दैखौ सोर नायगोन, सोर आंनि फिसाजो उन्दैखौ माने जाहोगोन लोंहोगोन, बिदि गोबां बाथ्रा साननानै बियो बै फिसाजो उन्दैखौबो अखानायै बै हाथ्रिजोंनो, जाय हाथ्रिजों हिन्जावखौ आरो फिसाजो गेदेरखौ बुथारदोंमोन, बै हाथ्रिजों देनानैनो फिसाजो उन्दैखौबो बियो बुथारनायसै। आरो बेखिनि बाथ्राखौ बुंनानै माने गावहा गोसोआव जेबो माने अखान्थि गैया, गावहा जेल जायो फासि जायो बिदिनो माने जेबो अखान्थि गैया। अब्ला नोंथांमोना साननानै नाय, जोंनि गोसोनि साननायजोंनो जोङो आसलते गेदेर गेदेर खामानिफोरखौ मावनो हायो। जुदि बियो नेगेटिभै सानोबाथाय नोंथाङा जायखिजाया खामानिखौ नोंथाङा नेगेटिभ खामानि मावगोन, नोंथाङा जुदि पजिटिभै सानोबाथाय नोंथाङा पजिटिभ खामानि मावगोन। मानोना नोंथांमोना फार्स्ट स्ट'रिखौ जेरैनो नोंथांमोना खोनानो मोननाय बायदि, बियो हौवाया आसलते हिन्जावजों नांलाय खमलाय जानानै गोबां माबा मोनसे गेदेर खामानि बियो मावनो हागोन, नाथाय बियो थान्दा दिमागजों साननानै गावनि हिन्जावखौ गावनि जि गोसो थोनाय दंमोन बेजों हाबा होनायसै, आरो गावआबो खान्थियाव थाबाय, हिन्जावाबो ओजों आलादायै सान्थियाव थाबाय, गावनि फिसाजो फिसालायाबो माने जेबो माने माबा जायासै, मानोना बियो थाफानायसै बिफाया। आरो लोगोसे नोंथांमोना नेक्स्ट पार्टआव जि भिडिअ आं नोंथांमोननि थाखाय बुंबाय स्ट'रिखौ, बे स्ट'रियाव बे मानसिया जुदि एसे खस्थ' खालामनानै गावनि थार थुफारखौ मारिजोबनाय मोनबा गावनि संसारा बेसेबां आरो खुसियाव थागौमोन। आरो थार थुफारालाय मा, मानसिफोरा बहुदआनो गोबां रोखोमनि गेदेर गेदेर नोंथांमोना नामफोरखौ मुंफोरखौ खोनानो मोनो जे इमान बेसेबांबा कररनि लन लाना दोनदो, बेसेबां बिसोरबो टेनसन दोङो। जेरैनो जोङो फिसा मानसि जोङो 50,000 1 लाख 2 लाख बिदि लन लायो, बिदिनो गेदेर गेदेर जायफोरा थाखा गोनां मानसि बिसोरो आरो बहुद कर थाखानि बेफोरबायदि लन लायो, नाथाय बिसोरो मा बेफोरबायदि